जों आदा नयनखौ लोगो मोनदों ओमफ्राय आदा नयनखौ आं दिनै लाइभआव फार्स्ट टाइमसो दिनै लोगो मोनदों आरो गान खोनासंबाय थायोमोन मोजां मोनो बावखुंग्रि हाजोआव दिनै लोगो मोनदों आरो आंनि चेनेलाव माबाफोर फंनैसोबा बुंहरदो दा जोंना आइ बिमा बावखुंग्रि सिख्लायानो जोंखौ लोगो मोननाय होबायबा बावखुंग्रि हाजोआव जों दा दङ दा जों ज' खाथि बैसागु रंजानो नागिरदोंमोन जेनेबा ज' जों लोगो मोनलायलायबाय दा आङो फंबायनि आंना चेनेला नामा निथिन लाइफस्टाइल ब्लग दा बयबो साबसक्राइब खालाम आरो मा होनो सापर्ट खालाम दा आंनि गोसो गोरबोनिफ्राय फंबायनि जानानै बयबो बयनिसिमबो जों सानैनि जानानै हेपि बैसागु आरो बावखुंग्रियाव फैयोबा मोजाङै थां मोजां फैफिन एक्सिडेन्टआ अनेक जायो आरो जाबोगासिनो सेफ ड्राइभ सेफ लाइफ थेंक इउ